कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर' थैनायनि गुबै जाहोना सोराङाव फैदों। थांनाय 1 डिसेम्बर सानखालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय बागदबा गामिनि थागिबि मनरन्जन बर'नि सासेल' फिसाजो अजन्ता बर'आ गावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। नाथाय अजन्ता बर'आ मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन बेनि गुबै जाहोनखौ मोनथिनो मोननाय जायाखैमोन। दायो अजन्ता बर'नि मबाइल फननिफ्रायनो माखासे बाथ्राया सोराङाव फैदों। अजन्ता बर'नि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय गरेस्वर थानानि सिङाव थानाय गपसारा गामिनि प्रकाश बर'खौ गरेस्वर पुलिस बिफाना खादों। खौरां मोननाय बादिब्ला प्रकाश बर'आ अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै जुलि खालामगोननि रादाय खालामनानै गुबुन सासे सिख्लाजों मोजां मोनलायनाय बाथ्राया दासिम सोराङाव फैदों। दायो गरेस्वर पुलिस बिफाना प्रकाश बर'निफ्राय माखासे बाथ्राखौ सोंथि खालामगासिनो दं।